गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। आङो भिडिअ लाबोथ'वाखैमोन, एसे गोबाव जाबायमोन। दिनै आङो एनिथिं एमजे फंबायनियाव माखासे भिडिअखौ नुनानै मिनिदोंबो, बेनिफ्राय आंबो फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय फैलायबाय। सेंग्राफोर, सिख्ला मोजां मोनबावगोन, सोरबाफोर मोजां सिख्ला हाबा जायालासेनो थानाय दंब्लाबो बिसोरबो दिनैनि दिनाव मा सानगोन मोनथिबायना हौवाफोरखौ? आं बे भिडिअनि गेजेरजों खोन्थानो थांगासिनो दङ। आरो आङो सिख्लाफोरनि थाखाय बे भिडिअनि जोबनायाव फंनैसो बाथ्रा बुंगोन। दिनै जोङो एनिथिं एमजे फंबायनियाव माबायदि भिडिअ नुदों, सासे सिख्लाया लामा लामा मोसालाबायनायबो नुदों। आरो सेंग्राफोर, आं बेखौनो बुंनो नागिरदों, दिनैनि दिनाव सानै गाहाम हिनजाव थानाय, गथ' गथाय थानायफोरासो हटेलाव हमजाबावलायनाय जाबायब्ला जों माबायदि सिख्ला मोनबावगोन? माबायदि मोजां सिख्लाया जोंखौ फोथायनानै जोंजों हाबा जागोन? जागोन ना? सेंग्राफोर, सोरबा सिख्लाया जों हौवाफोरखौ फोथायनानै जोंजों हाबा जागोन ना? बुजिनाय गोरों सिख्लाफोरा जाबायदि हौवाफोरनि हिनजाव सानै सानै थानाय बेफोरबायदिनि आखुखौ जाबायदि ससियेल मिडियानि गेजेरजों नुदो, अब्ला जोंखौबोथ' फोथायनाय नङा। आं दा बेखौनो बुंनायदो आरो आङो मोनथिनो लुबैदो रायजोफोरनिफ्राय आरो नोंथांमोननिफ्राय। दिनै सासे हौवाया सानै हिनजाव दंखायो बा सासे हिनजाव दंखायो, गथ' गथाय दंखायो, नंगौना नङा? बेनिफ्राय बै हौवानि हिनजावा जेब्ला सासे हौवाया गुबुनजों लाइन मारिहैबाय थायोब्ला, गुबुनाव बेरायथिंबाय थायोब्ला, हिनजाव गोदोरनि जेबो उदिस लायाब्ला, बे हिनजाव गिदिराथ' दुखु जाखागोन, बेखौथ' रावबो नुनाय नङा। दिनै बैफोरबायदियावनो माखासे हिनजावफोरा खारदोबो जानो हागौ, दुखु सुखु सहायनो हायियाव। दिनै जों रायजोफोरा नुवाखै, गासैबो हौवाफोरनि केरेक्टारखौ जों रायजोफोरा नुवाखै, नाथाय हिनजाव खारनायखौसो नुदों। दिनै सासे हिनजावा हौवानि थाखाय बेफोरबायदि सानै थाखांनायनि उनाव हटेलाव हमजाबावोब्ला, बेखौ दिनै हमनायखायसो ससियेल मिडियाआव फैनायखायसो बेखौ नुबाय, नाथाय बैनि हिनजाव गोदोरा खारनायमोनब्ला, बेनि गियानखौ आखुखौ मोनथिनानै, बेनिफ्राय बै हिनजाव गोदोरखौ मानो खारबोदो बेंगालराव, मानो खारबोदो मुम्बाइआव होननानै हमना हरब्ला, हमनानै बुयोब्ला मा जागोन? मा जागोन आं मोनथिनो लुबैदो। दिनै सोरबा हौवाया हिनजावखौ जेबो उदिस लाया, बिदिनो गुबुन गुबुन सिख्लाफोरजों लाइन मारियो खोमा, बेनिफ्राय हिनजावा बाध्य खारनोबो गोनां जानोबो हागौ। नाथाय जों हौवानि केरेक्टारखौ नुवाखै। नोंथांमोना मा सानो? कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थानो हागोन। नङाब्ला गुबुन सिख्ला लायै लायै लाइन मारिहैनोबो हागौ। दिनै नोंसोर गोबां नुबाय ससियेल मिडियानि गेजेरजों। दिनैल' नङा। आरो आं बे सिख्लाखौ बिदिसो बुंनो लुबैदो, नोंबोथ' बुंनो हागौमोन, बे हौवाखौ बुंनो होबानो जायोना ससियेल मिडियाआव, आंहा हिनजाव दोङोमोनब्लाबो हिनजाव गोदोरजों आंहा जेबो लेनदेन गैला, आं बेखौनो हाबा खालामगोन, आं बेजोंनो थागोन, बेफोरबायदिबोथ' बुंनो हागौमोन। नोंथांमोना नुबाय खोमा ससियेल मिडियाआव, नुनोबो हागौ बेफोरबायदि बाथ्रा। बे सिख्लायाबो बिब्दि बुंनो होबानो जायोमोन ना हौवाखौ, आंहा हिनजाव दंमोनब्लाबो हिनजाव गोदोरखौ आं गारजोब्बाय, दा आं बेखौनो लागोन, आं बे आंनि, बिदि बुंबानो सेसमोन। फैबायलै एसेबां मिसा बाथ्रा ससियेल मिडियाआव, नंना नङा? मोना। जियानो जा, दा आंथ' सोंबायानो कुइसनखौ नोंथांमोननियाव, माखासे हौवाफोरनि बेफोरबायदि आखुखौ नुनानै माखासे बुजि गोरों सिख्लाफोरा, हिनजावफोरा सेंग्राफोरजों हाबाखौनो जानाय नङा, गिगोन। नोंसोर दिनै हाबा जाखांनायनि उनाव, गथ' गथाय खांनायनि उनाव, फैसा थाखा जानायनि उनाव, कन्ट्राक्टर जानायनि उनाव, बिजनेस मावनायनि उनाव, थिकादार जानायनि उनाव, बेलेगाव थाङै थाङै गुबुन सिख्लाजों लाइन मारिहैनानै आंनि लाइफखौ नोंसोर बरबाद खालामगोन खोमा। बुजि गोरों, बुजिनाय सिख्लाफोरा हौवाफोरखौ गिगोन। माबायदि भरसायाव आं नोंजों थांनानै रायजो जाहैगोन, गाबोन गथ' सासे खांनायनि उनाव गुबुन लाइन लायोब्ला गिगोन। बेफोरबायदि जाथाय जोङो बार बार नुबाय थायोब्ला हौवाफोरनि आखुखौ हिनजावफोरा, गोरों हिनजावफोरा गिगोन। नंगौ। आरो आं बेखौनो बुंनो नागिरदों, माखासे हौवाफोरा हायैयावसो बियारि लाया। जों खोनायो हानायबा बियारि लागौमोन, मान सनमान रायजोनि बैफोरखौ नायनासो बियारि लाया, लाजियो। नाथाय हायोब्लाथ' लागोनानो माखासे हौवाफोरा। आं बेखौनो बुंनायदो, गोबां हौवाफोरा
गोबां हौवाफोर दङ सिख्लाफोरनि सेहेरायाव खिबु खिबु खारफाग्रा लाजिया गाव हिनजाव दंखायो गथ' दङब्लाबो बे गथ'नि भबिष्यतखौबो नाया लाजिया गथ'दि खांबाय गथ'दि दंखायो आंहा बेखौ नाया लाजिया सिख्लानि सेहेरानि उन उन खारग्रा गोबां हौवाफोर दङ आं बेखौनो बुंगोन हौवाफोरा नोंगो सिख्लाफोरनि सेहेरानि उनाव खारनो हागौ नाथाय सासे सिख्लाया गोरोंब्ला बुजिनो गोरोंब्ला बेफोरबायदि हौवाखौ मालाबाबो चान्स होआ गोरोंब्ला अकात दङब्ला बेफोरबायदि हौवाखौ मालाबाबो सासे सिख्लाया चान्स होआ आं बेखौ खिन्थु रोखा बुंखागोन दा आं बेखौनो बुंनायदो जोंनि लाइमोन बिनानावफोरखो जों दिनै फरायनाय समाव मोजां फरायनानै लानो हायाब्ला बिमा बिफायाथ' जोबोर मोजां फरायनो होयो कलेजाव थांनो होयो नाथाय दिनैनि लाइमोन गथ'फोरा मोसाग्लांनाय आं डाइरेक्ट बुंखायो आंखौ गाज्रि मोननानै जेबो लाब जाया नोंसोरनि लाइफनि थाखायसो आं बुंदों लाइमोन सिख्लाफोरनि थाखाय नोंसोर दिनैनि दिनाव मोजां फराया कलेजाव मोजां थांथिरजोबा गासैबो स्टुडेन्टआ मोजाङै कलेजाव थांथिरजोबा फरायो नोंगो कलेजाव थाङो नोंगो नाथाय मोजाङै गोसो होथाबनानै टेबोलाव जथाबनानै फराया एनि टाइम फनाव बिजि थायो मबाइलाव बिजि थायो आं मिथिगौ एनि टाइम फन एनि टाइम गोसो थोलायनायजों बिजि मबाइलखौ माला मोनगोन मबाइलखौ दसे जमा होनानै दोननांगौब्ला मबाइलखौ माला मोनगोन बेफोरबायदि गोबां सिख्लाफोर दङ बेनिखायनो आं बुङो बे फरायनाय समावनो मोजां फरायनानै गाव अकात गोनां जानो हायाब्ला बेफोरबायदि सोरबा थाखा फैसा गोनां हौवाफोरा नोंनि उनाव जेब्ला खारफायो अब्लानिया नोंबो थाखा फैसानि थाखायनो बेफोरबायदि हौवाफोरजों खारफानोबो गोनां जानो हानाय अकात गोनां नों जानो हायाब्ला आं बेखौ रोखा बुंखायो बेनिखायनो आं बुङो गासैबो सिख्लाफोरा नंजोबा उन्दै उन्दै बिनानाव मोना जाय बुजि मोनथ'वाखै बिसोर बेफोरबायदि एनि टाइम फन बेरायथिंनाय मोसाग्लांनाय फरायनायाव गोसो होआ फरायनो थानानैबो फरायनायाव मोजां गोसो होआ ओरैनो दिन हगार हरो थांलाय फैलाय मबाइलजोंनो दिन हगार हरो नाथाय नोंसोरनि अकातखौ बानायनानै लानो हायाब्ला फैनो गोनां समखौ नोंसोर मिथिखागोन मा जागोन गासैबो मिथिखागौ मा जागोन फैसाया भेलु गैला दिनै आङो 10 लाख जमा दोनोब्ला बे 10 लाखा 5 बोसोरनि उनाव जेबो भेलु जाहैनाय नंला आरो 10 बोसोरनि उनाव बे 10 लाखा जेबो बुस्थु मोननाय नंला इसेल' बुस्थु मोनहैगोन दिनैनि दिनाव फैसानि भेलु गैला ओरैबायदि माबा जानानै फैबाय ना साख्रिनि बेलायाव बेसेबां सेंग्राफोरा साख्रि मोनगोन कम्पिटिशन जाबाय गोरोंनि सायाव गोरों बेसेबां सेंग्राफोरा साख्रि लानो हागोन मायबा मोनसे गोरों जानानै नों मायबा मोनसे मावनो हानाय काबिलियत जाथारनांगोन सेंग्राफोराबो अब्लासो नोङो सेंग्रा मोजां मोनगोन सेंग्राफोराबो मोजां खामानि मावोब्लासो मोजां बे कम्पिटिशन जुगाव मोजां फरायनानै बे माने जौगानो हायोब्लासो मोजां हौवा मोनगोन दा सेंग्राफोराबो मोजां जानो हायाब्ला बे सिख्लाफोराबो मा हौवा मोजां मोननो अब्लाथ' आलाय सिलाय जागोन बेनि गेजेराव जा सासे सानै मोजां जाबाय बेबो आरो हिनजाव थाखानानै गुबुन सिख्लाजों लाइन लाबोयोबा नोंनि लाइफआ बरबाद नों मोजां मोननानै जाय सेंग्राजों हाबा जाहैदोंमोन नोंनि हौवाया आरो गुबुन सिख्ला लाइन मारिबावब्ला नोंनि लाइफआ बरबाद नों दुखुआव गोलैनांगोन बेनिखायनो आं होनो उन्दै बिनानावमोन सोरबा हिनजाव गोनांफोरदो बेफोरबायदि मोसाथिंलायनाय जानो गोनां जेबो दरखार गैया गावनि अकात बानाय गावनि माबायाव थाबाय गाव मायबा मोनसे मोजां खामानि माव मोजां फराय लाइफआव अब्लासो साक्सेस जागोन दिनैनि दिनाव नङाब्ला दा जों जाबायदि नुदों जाबायदि सिचुएसन नुदों जोङो बिराद डेन्जार आसरित सेंग्राफोर जाबावगोन सेंग्राफोर मोनबावगोन नालाय मोजां सिख्ला मोजां साननो गोरों हिनजाव मोनबावगोन नालाय बेफोरबायदि सिचुएसनाव मोननाय नंला गिगोन आसरित अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द।